खुलुमबाय। बे समाव बनस'निफ्राय स्पिकार हिसाबै आं मोनसे खौरां मेल होनो नागिरदों। दा बेवहाय बाहागो लानाय मिडियानि आंगो लोगो नोंथांमोन, बे समाव नोंथांमोनखौबो बरायदों आरो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों अर्थात खौरां मेलनि गेजेरजों फंनैसो बनसुनि जा थांखि आरो बिथांखि, बेफोरखौ जोङो रोखा रोखा बर' रायजो राजा बिथांमोननो जों फोरमायनो नागिरदों। दा गोबाङानो बनसु गोदान मोनसे फरायसा आफाद जोनोम जाखांनायनि उनाव माखासे थारैनो सोंलु सिखांदों आरो माखासे बाथ्रा थारैनो बर' रायजो राजाफ्रा बनसुनिफ्राय मिथिनो लुबैदों। दा बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ क्लेरिफिकेसन होनो होननानै, जोंनि जा बनसुनि थांखि आरो बिथांखि, बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो होननानै आङो दावगादों। बनसुनि जोनोम जानायनि आन्दोआवनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड। बनसुनि गिबिसिन फार्स्ट एन्ड फरमस्ट थांखियानो जादों सेपारेट स्टेट अर्थात बड'लेण्ड। साफ्रोमबो बर' फिसानि थै आरो मोदोमाव बड'लेण्ड सोदोबा आरो आलादा रायजोनि जा सिमां, बे हाबनानै दङ। बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। बर'फ्रा गोबां सोमावसारबोबाय, हाथियारनि सोमावसारनायबो जादों, गनतान्त्रिक भाबै सोमावसारनायबो जादों। बे गासैबो सोमावसारनायनि बिथिङाव जोङो बर' हिसाबै मोनथाम एकर्ड खालामनो हादों, बिएसि, बिटिसि आरो गोदानै दाजानाय बा गोदान एकर्ड बिटिआर। बे बिटिआर एकर्ड जाखांनाय उनावबो बा मोनथाम एकर्ड जानायनि उनावबो बर'फोरनि जा हप एन्ड एसपिरेसन्स, बे दिनैसिम माने फिलाप जायाखै। जायनि थाखाय जों गोदान जोलैया जोंनि जा लं स्टेन्डिं डिमान्ड, सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जा सिमां, बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो गोदान जोलैया दिनै दावगानो थाखाय जोङो थियारि जादों आरो जों जुजिनो थाखाय थियारि जादों। बर'नि गांनाय उखैनाय, बर'नि जा सिमां, बर'नि जा थांखि बिथांखि, बे गासैबो बाथ्राखौ आरो बर'आ जाहाथे बुहुमाव अराय जेरैबायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि महरै दानायनि जा सिमां दङमोन, बे सिमांखौ मोगथां महरै जाफुंहोनो, रन्जन दैमारि बिथाङा बर' हारिखौ लानानै जा सिमां नुदोंमोन, साफ्रोमबो बर' फिसाया जि सिमांखौ नुगासिनो दङ आरो जाय सिमांफोरखौ इयुन समाव सुजुगोन, बे सिमांफोरखौ जाफुंहोनो होननानै बनसुनि जोनोम। थारैनो जोंबो सानो, जों गोदान जोलैया सानो, जों गोसो गोरबोजों सानो, बड'लेण्ड सेपारेट स्टेट जुदि नङाबा, जों आलादा रायजो जुदि मोनाब्ला जों मालाबाबो बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नङा। बेनि थाखायनो जोङो जेरैखि जाया जोङो नाजानो नागिरदों आरो बेवहाय जोङो आसा खालामदों, जाय जाय बिथांमोना गोसो गोरबोआव जुनानै दङ जे जोंनो आलादा रायजोखौ नांथारगौ आरो जों थारैनो मोनथिगौ जे बड'लेण्ड जा सेपारेट स्टेटनि जा सिमां, बे साफ्रोमबो बर'फोरनि गोसोआव दङ। नाथायबा माखासे समाव जोङो टाइम आरो सिटुवेसनखौ लानानै माखासे एकर्ड खालामनो गोनां जादों, जायखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा सेटिसफाइ नङा। जायफोरा सम होनो हागोन, जों बिथांमोनखौ अपेनलि आरो विलिंलि खावलायदों, जाहाथे बिथांमोना गोदानै जा सोमावसारनो जागायनाय, बे सोमावसारनायाव जाहाथे बिथांमोना बाहागो लायो। जोङो थाबैनो, बेयो गाबोनबो जानो हानाय, समफोरबो जानो हानाय, मास मोनसे, मोननै, मोनथामनि गेजेरावबो जानो हानाय, जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जा मुभमेन्ट, बेखौ स्टार्ट खालामफिननो नागिरदों। जों गोदान जोलैया बर' रायजो राजानि साजेसन आरो एडभाइस लानानै जेरैखि जाया बड'लेण्डखौ सोरजिथारनो होननानै by hook and by crook जोङो नाजाथारनो होननानै जों ओंखारफिनदों। बेजों लोगोसेनो बर' माखासे जातिय समस्याफोर दङ। बे जातिय समस्याफोरखौ जोङो फिलाप खालामनो थाखाय, बेखौ सुफुंनो थाखाय जोङो नाजानो नागिरदों। बर'नि हारिमु, बर'नि दोरोङारि, बर'नि जारिमिन, बर'नि राव, बर'नि थुनलाइ, गासैबो बिथिङाव जोङो खामानि मावनो थाखाय थाग थियारि जादों। जोंनियाव माखासे खोमसि फोथायनायनि बाथ्रा दङ। दिनैबो जों नायनो हायो, मोनथाम एकर्ड जानायनि उनावबो जोंनि बर'फ्रा माखासे जायगायाव गावनि सिथ्लायावनो फैनानै फेक इनकाउन्टार खालामजाफैयो। माखासे समाव जोंखौ गावनि हायावनो, जायखौ जोङो सन अफ the सयल होननानै मिथिगौ बा जों गावनो सन अफ the सयल, माखासे जारिमिनगिरिफोरा, ब्रिटिश जारिमिनगिरिफोरा, इभेन एसामिस जारिमिनगिरिफ्राबो बै समावनो लिरना गालांदों जे बर'फ्रा सन अफ the सयल। नाथाय बर'फोरखौ बे जायगायावनो, गावनि हायावनो दिनै होखारनो नागिरदों बा माखासे जायगायाव होखारदों। बेफोरबायदि माखासे इसुसफोरखौ लानानै जोङो गोदान जोलैया दिनै नांफिननो थाखाय ओंखारदों। आरो बर'नि जि कनस्टिटिउसनेल राइट्स दङ, संबिधाना बर'फोरनो जा भारतारिफोरनो जि मोन्थाइफोर होदों, जोंनि बर'फोरनि थाखाय जों स्पेसियेलि बेखौ बिख'नानै लाबोनो थाखाय जों थियारि जादों। आरो बे बाथ्राखौ आं क्लियार होनो लुबैदों, जोङो रावबो संगठननि एगेन्स्टआव खामानि मावनो फैयाखै। माखासे ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा साननो हानाय जे बनसुआ बिथांमोननि एगेन्स्टआव खामानि मावगोन बा बिथांमोनजों रिभेन्स लानो थाखाय खामानि मावनो फैदों नामा, बे बाथ्राया एखेबारे नंखाय। जों रावजोंबो रिभेन्स लानो थाखाय जों दिनै बनसुखौ जोनोम होआखै बा बर' इन्टेलेक्सुयेलफोरा बेखौ जोनोम होआखै। बर' रायजो राजाफ्रा, बर' इन्टेलेक्सुयेलफोरा बनसुखौ जोनोम होनायनि कारनानो जादों जोंनो आलादा रायजो नांथारगौ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बे बाथ्राखौनो बुंदोंमोन, जाय समाव लागि बर' सासे हौवासा आरो हिनजावसा थागोन, बै समसिम लागि जोङो सेपारेट स्टेटनि आन्दलनखौ खालामगोन। आङो खनसेबाव आसा खालामदों, जोंनि गेजेराव जि खौसेथि, अनलायनाय, बेयो अरायसम थानांगोन आरो जोङो बर' हारिखौ खौसे खालामनो थाखाय जों अहरह नाजागोन। बेनि थाखायनो आं खावलायनो नागिरदों, जुदि बनसुखौ सोरबा आदारवाइस लादोंब्ला आं खावलायगोन, दिनैनिफ्राय दानिफ्राय जाहाथे बनसुनि जा थांखि बेखौ मिथिनायनि उनाव रायजो राजाफ्रा गोनो गोथो जाया। बनसुनि जा दैदेनगिरिफोर, बिथांमोनखौ नोंथांमोना गोख्रों नोजोर होनायनि दायथ' दङ। इभेन आंखौबो आं बुंनो नागिरगोन, जोङो थारैनो बर' जातियताबादनि खामानि मावनो ओंखारना ओंखाराखै, जों हारिनि खामानि मावनो हागोन ना हाया, बे बाथ्राखौबो आङो बर' रायजो राजाखौ नायनो थाखाय खावलायदों। आरो माखासे संगठनफोरखौबो बर' रायजो राजा बिथांमोना सिला मेगननि नोजोरजों नायनांगोन जे बिथांमोना एक्सुवेलाव बर' जातिनि खामानि मावमारदों ना मावमाराखै आरो सोरनि दारै बर' जातिनि खामानिया जागोन, बर'नि गांनाय उखैनाय, हारिनि जा गांनाय उखैनाय, जोंनि जातियताबादा स्ट्रं जागोन। बे गासैबो बिथिंखौ बर' रायजो राजाफ्रा सालिख'नायनि सम जाबाय आरो नायनायनि सम जाबाय। आन्दलननि मुङा आन्दलन जादों, सोमावसारनायनि मुङाव सोमावसार जादों, नाथाय फिनिसिंआ दाबो जायाखै। बेखौनो जों गोदान जोलैया फिनिसिं मोनसे होनो थाखाय, मोनसे गुड फिनिसिं होनो थाखाय, जोंनि आल्टिमेट जा गल, बड'लेण्डनि जा सिमां, बेखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो नाजानो थाखाय ओंखारदों। जों थारैनो आसा खालामदों, साफ्रोमबो बर'आ बेखौ गोसोआव जुना लानानै फैबाय थानाय समाव जि सोमावसारनाय जागोन, बे गणतान्त्रिक भाबै जि बनसुनि जा सोमावसारनाय, बर' रायजो राजानि सोमावसारनाय, बेवहाय बयबो बाहागो लागोन, बेखौ जों आसा खालामबाय। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे थांनाय समफोराव जोंनि बर'फोरनि गेजेराव जेरैबायदि गुलाय गुजाय जादोंमोन, माखासे समाव दुखुनांथावना माखासे इन्सिडेन्टफोर जालांदोंमोन, जाहाथे फैबाय थानाय समाव बेखौ जाया, जों बनसुआ नोजोर लाखिगोन। आरो जोङो खावलायनो लुबैदों, बनसुखौ लानानै जाहाथे गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे जाया। बनसुआ बर' रायजो राजानि थाखायनो खामानि मावगोन आरो जाय समाव बर' रायजो राजाया बेनि खामानि मावनायखौ गोरोन्थि लामाजों थांनाय नुगोन, बे खालि बर' रायजो राजानिफ्रायबो जोङो साजेसन लुबैगोन। थारैनो बर' रायजो राजानि जोङो अनसायनाय आरो बिथांमोननि साजेसन, गाइडेन्स सानफ्रोमबो मोनगोन होननानै दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनाय। बेयो मोनसे जातियताबादि फरायसा आफाद। बेयो सोरबा बिपिएफ, सोरबा बिजेपि, सोरबा इउपिपिएल जों दाजानाय नङा। गाबोन समफोर जुदि बेफोरबायदि पलिटिकेल पार्टिया बर' जाति खहा जानाय मायबाफोर खामानि मावोब्ला जों स्ट्रंलि सोरबा बिपिएफ, सोरबा बिजेपि, सोरबा इउपिपिएल, जों रावनिबो मोखां नायनाय जानाय नङा। जोङो जातियताबादनि खाथिराव, बर' हारिखौ थांना थानायनि खाथिराव, बर' हारिखौ गेरेमसा माहारि खालामनायनि खाथिराव जों बिथांमोनखौ समालोचना खालामनो गोनां जानोबो हागौ। नाथाय बनसुआ क्लियार बे बाथ्राखौ बुंनो नागिरगोन, सोरखौबा समालोचना खालामनो थाखाय बनसुआ जोनोम जायाखै। जुदिअबा जातियताबादनि क्राइसिस फैयो, अब्लानिया जोङो बै समाव बिपिएफखौबो समालोचना खालामनो बा रायनो थाखाय जों थियारि। नाथाय नोंथांमोननि जे बनसुआव जाय बिथांमोना दङ दैदेनगिरि जानानै, बिथांमोना अलरेडि बिपिएफनि खा, बे मा बुङो? माखासे एग्जाम्पल दङ। त्रिपुरानि महाराजा प्रदीप मानिक बिथाङा, बिथाङा स्टेट कंग्रेसनि प्रेसिडेन्टमोन, नाथाय बिथाङा ग्रेटार त्रिपुरालेण्डनि थाखाय आन्दलन खालामदों। मानसिया जाय समाव सानो जे आंनि नंगौ जातियताबादाव माने क्राइसिस फैदों, बे समाव जों खामानि मावनो हायो। बिथाङा साख्रि मावदों, बिथाङा साख्रिनिफ्राय रिजाइन होनो हायो। सोरबा आबाद मावदों, बेनिफ्राय आबादखौ दोनथ'नानै बिथाङा आन्दलन खालामनो हायो। जाय समावनोखि जातियताबादा क्राइसिस फैगोन, बै समाव आंनि गोसोआ गाबखांदों, बर' हिसाबै आंनि थैयाव दङ जे बड'लेण्डखौ नांथारगौ, बै समाव जोङो साख्रि बाख्रि सब गारनानै, सेक्रिफाइस खालामनानै जों आन्दलन खालामनो हायो। सोरबा बिबान लाबानो जे बियो माने आन्दलन खालामनो हाया, बेनि खुनु मान गैया, बेखौ हायो। आरो डेफिनेटलि सोरबा बिपिएफनिफ्राय फैयोब्लाबो जों बुंनो नागिरगोन, बिथाङा थारैनो जातियताबादनि बा बर' हारिखौ थांनाय थैनायनि जा मोनसे सिमां, बिथाङा जिथु सासे गोरों सुबुं, सासे लेखा गोरों सुबुं, बिथांनियाव साननाय फैदों जे जोंनि जातियताबादा बिदि माने पलिटिक्स खालामबाय थाबाथाय थारैनो माने थांना थानाय नङा। फैबाय थानाय समाव बर' जातियताबादखौ फोथाङोब्ला जोंनो मोनसे स्ट्रं गणतान्त्रिक भाबै माने खामानि मावनो हानाय मोनसे स्टुडेन्टस अर्गेनाइजेसन नांगोन। बेनि थाखायनो बिथाङा बेवहाय फैदों होननानै जों सानो। माखासे समाव बुंबाय थायो जे बर'फोरनि गेजेराव अलरेडि मोनसे जे फरायसा आफाद दंखायो, नाथाय मानो फिन फरायसा आफाद जोनोम जानो गोनां? थारैनो गणतान्त्रिक देखाव गोबां आफादफोर थानो हायो, गोबां सामाजिक आफादफोर थानो हायो, गोबां पलिटिकेल पार्टिसफोर थानो हायो, बेयाव जेबो डाउट गैया। बाथ्राया जाबाय जातिनि क्राइसिस, जातियाव माखासे मावनो गोनां बाथ्रा दङ, जातियाव माखासे इसुसफोर दङ। बे इसुसफोरनि सायाव सोर माने भइस राइज खालामगोन? दिनै गुवाहाटि बायदि जायगायाव, जायनिखि मोनसे समाव बर'फोरनि जायगामोन, बेफोरबायदि जायगायाव दिनै इभिकसन जादों, जोंनि बर' मानसिफ्रा इभिकसन जादों। दिनै क'क्राझार बायदि जायगायाव फैनानै सोरबा माने एसपिया माने सोरखौबा फेक इनकाउन्टार खालामदों। जोंनि जायगायाव जोंनि मानसिखौ एनकाउन्टार खालामदों, जोंनि हायाव जोंखौ होखारदों, बेनि थाखायथ' सोरबा सासे माने भइस राइज खालामनांगोन। 2006 फरेस्ट डुइलार एक्टआ जोंखौ मा बुंदों? जों हाग्रायाव थानो हायो ट्राइबेल मानसिफोरा, नाथाय हाग्रानिफ्राय जोंखौ फारसेनिफ्राय होखारनाय सोरखौ बुंनाय? नोंथांमोना मिडियानि मानसि, नोंथांमोना मोजांनो मिथिगौ बाथ्राफोरखौ। दिनै जोंनि सायाव जि माने डिसक्रिमिनेसन जि माने जागासिनो दङ, बेफोर माने जोबोद दुखुनांथावना। बे समाव जोङो बनसु सेन्ट्रेल टिमनिफ्राय जायफ्रा HSLC आरो HSनि एग्जाम होगिरि फरायसुला फरायसुलि बिथांमोन दङ, बिथांमोननिसिम जोङो गोजोन हामग्लायनाय बावहरदों आरो बिथांमोननि जा एग्जाम फैबाय थानाय जा एग्जाम, बे जाहाथे मोजां जायो। फैबाय थानाय समाव नोंथांमोनानो हादोरनि सासे सासे मोजां नोगोरारि जानांगोन, साफा साफा सुबुं सम्पद जानांगोन आरो हारि दानायनि बाथ्रा बा हारि दानायनि खामानिखौ नोंथांमोना मावनांगोन। दानिफ्रायनो एग्जामनि बेस्ट उइसेसजों लोगोसे नोंथांमोनखौ हारि दानायनि जा रेसपन्सिबिलिटि, बेखौबो जोङो एसे एसे गोसोआव लाखिलांनो थाखाय खावलायदों। नोंथांमोना गुन गोनां सोलोंथाइ लाग्रो आरो आनान गसाया जाहाथे नोंथांमोननि जा साननाय हनाय, सासे जाफुंसार सुबुं जानानै हारियाव जा अबदान कन्ट्रिबिउसन होनाय, बेनि बेलायाव नोंथांमोनखौ मदद खालामगोन, जों बेखौ आसा खालामबाय।